Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअआ। स' नोंथांमोनाबो मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेलाव नायनानै आं दिनै मा बानायनो सानदों। आं दिनैहाय कालाकान बानायनो नागिरदों। स' कालाकान बानायनायाव मा नांगौ नोंथांमोना नायलांदो। लकडाउन बाजारफ्राव मोननोनो थान जाबाय कालाकानखौ जानो लुगैबाबो ओंखायनो दा न'आव बानायनानै जानायनो नागिरदों माबायदि जागोन। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। आङो गाइखेरखौ 1.5 लिटार लाबाय। आं दा बेखौहाय मा होयो गाइखेर लाबाय नैबेखौ आलदा फुदुंगोन ओमफ्राय आं लेबुनि रस लादों ओमफ्राय नैबे काजु बादाम दा आङो गाइखेरखौहाय गाइखेराव आं जेबो दै होआ गाइखेरखौ आं गावहोगोनसो नालाय दा आं बेखौहाय फुदुंनोसै आं जेजोंबो बानाया खालि सिनिजों गाइखेरजोंल' बानायगोन गाइखेरखौ आं गोदौहोनोसै गाइखेराबो एसे गोदौहांबाय माबायदि जागोनथाय आंनि दिनैनि कालाकान बानायनाया जानोलाय ओरैबायदि गोथाव जाखागोन स' नोंथांमोनहाबो न'आव ट्राइ खालामनानै जानायलाय जा 1 लिटार गाइखेरजोंनो जा मोजां जाजोबो बायनानै जाबाथ' नोगोद दाम गोसा दाथ' लकडाउन कर'ना जाथाव जाया बाजारावहाय ओंखायनो आं दा न'आव बानायनानै जानायसै माबायदि जायो गाइखेरा गोदौबाय आं दा बेयावहाय लेबुनि माबाखौहाय लासै लासै होगोन आं अरखौ एसे खमायनोसै दा गाइखेरा गोदौबाय गाइखेरा गोदौखांनानै आङो दा गाइखेरखौ गावनायनि थाखाय आङो लेबुनि रसखौ होनोसै होजोबनाङा एसे एसेल' होनांगौ एसे एसे होनानै एरगोन जाहाथे बियो मोजाङै नांजोबनानै लासै लासैनो मोजाङै गावो गावहांबाय एसे एसे दंबावो आं लेबुखौ होजोबनोसै गाइखेरा गावजोबबाय आं दा बेखौहाय सिथ्रि गोबायावहाय लखबनोसै दा लखबसान्दि आङोहाय गाइखेर आधा लिटारखौ मानो फुदुंनानै दोनखानोसै जाहाथे बियो जबनानै थायो बेखौ सुजान्दि आं बेखौ खांनानै दोनथ'नोसै जाहाथे गाइखेरा गोदौनानै जबनानै थायो आं दा बेखौहाय फुदुंनानै दोननोसै दै होगोन आं दा बेखौहाय सिथ्रि गोबायाव लखबनोसै दा लखबखांबाय आं दा बेखौहाय दै गुसुजों सुनोसै मोजांनो आं दा बेखौहाय मोजाङैनो सिग्लिखांबाय दा आं दहाय गाइखेर जाननायखौ नायनोसै माबायदि जानानै दङ दा बे एसे गोदोनायावहायनो सिनि होनोसै आङो सिनिखौ होजोबनाङा एसे एसे होनांगौ दासो मिक्साराव होनानै ओरैबायदि सफ्ट ओरैबायदि गुरै जाबाय नै मिक्साराव होफिनदों आङो दहाय होनाया बारा जायाखैमोन दा ओरैबायदि सफ्ट ओरैबायदि मोजां जाबाय
दा नै सिनि आद्रा दंबावोमोन बेखौ आङो होजोबनोसै गोदौनानै रानै बांद्राय गैला गाइखेरा एसेल'सै बेखौ एसे रानहोबावगोन गाइखेरा जब्बाय नै आं दा दहाय मिक्साराव होनाय गाइखेर गावहोनायखौ होनोसै ओरैबायदि मोजां जाबाय गेब्लेजोब्बाय नै दा बेखौ मोजाङै एवथाबथारनोसै मोनथारनोसै एसे रानहोबावनोसै मोनबायानो दा आं बेखौ खांनोसै खांनानै आङो टिफिनाव सोगोन टिफिनाव सोनानै गुसु जाजासे आं नै नोगोर मोजां बानायबाय समाननो दा बेखौ सुहोनोसै आं दा बेयावहाय काजु बादामखौ होनोसै दा बेखौ सुहोनोसै आङो बिदिनो 2-3 घन्टासोनि उनावहाय आङो बेखौहाय नायनोसै माबायदि जायो स' गाइस आंना कालाकाना जाबाय आं दहायनो संनानै मानानै टिफिनाव सोदोंमोन स' बियो दा गुसु जाबाय मोनागुलायबाय आङो दहायनो सुखादोंमोन आङो टाइम मोनैनि सायाव आङो बेखौहाय नायनाय जायाखैमोन दा आङो मोनालायबाय दा आं बेखौ नायनोसै माबायदि जादों स' नोंथांमोनहाबो नायफालांदो माबायदि जानानै दङ नै पारफेक्ट जाबाय दा आं बेखौ एरख'नोसै आंनि कालाकाना नै जादोंना जायाखै अननानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव दे आंबो टेस्ट खालामनायसै माबायदि जादों कालाकाना गोथाव जादोंना गोथाव जायाखै ओरैबायदि गोथाव जाखादोंना मोनका बुंलायलायनांखाया आंनि कालाकान बानायनाया माबायदि जादों मोजां जादोंना गाज्रि जादों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन